हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'जुब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव दा आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दा बयबो मिथिखादों जे मैया आरो दिनै एबा 27-28 आव बोथोरा एसे गाज्रि जागोन बेखायनो नोंथांमोना मोजां थाबानो जाबाय गोबां अखा हागासिनो दङ एबा बार बारगासिनो दङ दा बिनि गेजेराव मोनसे बिग आपडेट सफैदों बेनो जाबाय इन्डियान आर्मी रिजाल्ट दा गोबां फंबायमोना नेगासिनो दंमोन इन्डियान आर्मिनि रिजाल्ट आरो आंबो मोनसे मैया भिडिअ खालामदोंमोन जे थाबैनो रिजाल्ट होसिगोन आरो जेब्ला होयो नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोनफिनगोन होननानै दा फाइनालि इन्डियान आर्मिनि रिजाल्टनि बागै जों नायनोसै बेखायनो जों फैखाबाय अफिशियेल वेबसाइटआव एन्ड अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो रिजाल्ट बोरै नायो होनोब्ला नोंथांमोना गायाव फैनानै मोनसे अप्शन दङ बेनो जाबाय CWE रिजाल्ट्स बेयाव नोंथांमोना क्लिक खालामबानो अफिशियेल PDF फाइलखौहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो जायफ्रा नोंथांमोना नायनो गोसो दङ बेयाव फैदो दा फाइनालि फैनाय लोगो लोगो रिजाल्ट्सआव फैनाय लोगो लोगो गोबां रिजाल्ट बेयाव होबाय नोंथांमोना मोनदों माखासे एयार जन वाइसआवहाय इन्डियान आर्मिनि रिजाल्टखौ होनाय जायो थिग बेबादिनो नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन जे रिजाल्टखौ बेयाव नायनोबा क्लिक खालामदो नाथाय मोनसे बाथ्रा आसाम स्टेट हमना ला नर्थ इस्ट एबा नोंथांमोननि शिलं जन जरहाट जना रिजाल्टखौ होथ'वाखै अके आरो जायफ्रा पास जाबाय फिजिकेल टेस्टआव थांनांसिगोन बेखायनो थाबैनो नोंथांमोनाबो होसिगोन जोंनि जना एबा आसाम स्टेटना होथारसिगोन बिनिफ्राय फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जादो थाबैनो नोंथांमोना रिलिखौ होनो मोनसिगोन दा बेयावनो फैगोन रिजाल्टआ जन वाइसआव फैगोन आरो जेब्ला आसामना ओंखारगोन नोंथांमोना बेयाव मोनगोन दा एग्जाम्पल महरै जों बे रिजाल्टखौ बोरै नायो होनोबा जों बेयाव खनसे क्लिक खालामनांगोन नोंथांमोना स' फंबायमोना बेयाव खनसे क्लिक खालामदो आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो जायना रल नाम्बारा बेबायदि दङ नोंथांमोना फंबायमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जानांसिगोन आरो थांनांसिगोन दा केटेगरि वाइसआव ओंखारगोन अग्निवीर GD कनस्टेबल हिसाबै एबा जन वाइस दङ बिथिं नोंथांमोना आसाम मोनोबा एबा जरहाट शिलं मोनोबा स' नोंथांमोनहा नायबानो जाबाय आरो जायना रल नाम्बार दङ फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जानांसिगोन दा बेनोमोन अग्निवीर रिजाल्टआ होलांबाय थासिगोन होबाय थासिगोन थाबैनो सिगोन आरो जेब्ला जोंनिया होगोन लकेला आं नोंथांमोननि फिन खनसेबाव आपडेटखौ लाना फैगोन